ओमफ्राय फैनानै माबोरैहाय जायगाफोरखौ माबायदि मोनदों एबारथ' फार्स्ट टाइम खोमा बेरायहोआखैबा बोरै खोन्थाबावनो आङो डाइरेक्ट बेयावनो फैखाबाय कन्डिसनफोरखौहाय माबायदि मोनदों मोजां मोनदोंना मानो होनना बुंबा आंना बिमायानो बिथिंनिखा नालाय सानजारि नोगोरनिखायनो आं मिथिखायो आरो जायगाफोरखौहाय बिराद मोजांखा आरो दा बेरायनो मोन ना मोना नायनोसै नायहैनाङाबो गेमस्रिखौ अबाव दंलै लोगो हमबाय नाङाबो गेमस्रिखौ थांगौ मानसिफ्रा आयौ हाबाब ओइ फैजाय मानसिफ्रा आयै फैबाय र' आं रायलायगोन नै आङो दायो आब' गेमस्रिखौ लोगो हमसै माथो मानसिया बिराद दिसथारब्रा आयौ सोबबो नै सेलफि खालामदों बेस्थ'थार जोंहा नै दायो जास्ट माने आब' गेमस्रिनि माने मोसाखावरि हान्जाफ्रा सफैबाय आरो ना हेलौ बेसे गोबाव जाखो नोंसोर मोनफैनाया एसे बावबाय ना आच्छा एबारसो फार्स्ट टाइम फैदों ना फैनाय जाबाय थायो ना ओरैजाय फैनानै मोना एबार फार्स्ट ओरैबोबा फार्स्ट ना ओरैजाय ना आच्छा ओमफ्राय नोंसोरो फैनानै माबायदि मोनफैदों बोरिया ना जायगाफ्रा दा बेरायनायबो जायाखै नङा होमबा ना हाजो खाथि आरो खिन्थु जोंना ओरैजाय फैनाय सावसे लामायासो नोंसोर माबायदि मोनखो बेखौथ' मिथिला आं बुंला आरो ना नोंसोरनि गोसोआवसो दंसै ओमफ्राय बिनि उनाव अबेबाफोर प्रग्राम दंबाय नामा बिनि उनावहाय दंबावो अबाव जायगाथिं जायो ना ओमफ्राय दायो नोंसोर बेयाव बेनिफ्राय खैथासोआव थांफिनगोन हरनि सानसे ना माजों फैदों नोंसोरो ट्रेनजोंसो ना आच्छा जों आं आब'जों रायलायनो होनना नेबाय दं नै ओरैबायदि मानसिफ्रा इउ लादों फट' साफायजादों नै दाबो माने मानसिफ्रा लाइनाव दंबाय दं ओरैबायदि मानसि नै फट' साफायजालाय माबा जालाय जागासिनो दंथारो आं आरो ओरैनोसो नेगासिनो दङ मानसिफोरा ओमफ्राय नै माबायदि लागासिनो एबार आं आब'जों रायलायनोसै आरो फैबाय नै आब'आ बेनिफ्राय जोंनाथ' गगामुगाव फैबाय ओमफ्राय माबोरै फैखो माबोरै एसे खोन्थाहरदोब्रा फैनायाथ' जोङो ट्रेनजों फैदों ओमफ्राय आंखौ गोबाव समनि सिगांनिफ्रायनो बुंहराखैमोन नालाय आंथ' शुटिंआवसो बिजिमोन बेनि थाखायनो माने सानसेल' प्रेक्टिस खालामनो टाइम मोनबाय नाजानोसै अब्लाबो जेसेबां हायो बेस्ट होनो नाजानोसै नोंथांमोनखौ गोजोन होनो हायो ना हाया गगामुगनि रायजो राजा नोंथांमोनखौहाय ओमफ्राय आरो सिगांनिफ्रायनो बुंखायो जे जोंनि बर'नि जेसेबांखिनि इउटुब सालायगिरि बिथांमोन दङ बिथांमोनखौ बयबो रायजो राजा नोंथांमोना सापर्ट खालामनांगोन नोंथांमोननि सापर्ट गैयाबाथ' जेबो गैया बेनि थाखायनो आसा खालामो बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालामगोन साबस्क्राइब खालामगोन आंबो नायगोन र' मा नाम होनदों राजु धनस्रि मा होयो ब्लगिं चेनेल फ्रेन्ड ओमफ्राय आं माने गोसोआनो थाङाखै माने ओंखायनो आंबो र' आब'खौ एसे लोगो हमना फैथारसै आं फेस टु फेस मबाइलावसो नुबाय थायो नुबाय थायो बेखौनो मोखां नुबाय आरो ना नुबाय गोसोखौ आं ओरैबायदि गोजोनबाय ओमफ्राय दायो माने आब'आ ओरैजाय माने पारफर्म खालामनो रेडि जादोंनो आंबो बुंबाय दं माने बारा गोलाव खालामना होननानै अके लोगोफोर बिदिबा आं आब'खौ लोगो हमबाय आरो ओरैबायदि गोजोनबाय होनबा आङो दाहाय एसे पारफर्म खालामनायखौ एसे खोन्थानोसै होनबा आरोबाव आंजों लोगोसे थांफाबाय थादोलाय नङा होमबा आब' दे बिदिबा गासिबनिसिमबो आं बयखौबो खुलुमहरबाय गोजोन्थों